Guysman, नै फाइनालि दिनै एनिथिं एमजि नि हार्ट माबाखौ मा होनो मैदोम बसुमतारीखौ लोगो मोनबाय नै दिनै बिथाङा धिरबिलाव फैदोंमोन खोमा ओमफ्राय बावनो लोगो मोनबाय नोंथां मा होनो बे मा होनो एनिथिं एमजि नि हिनजावा मा बुरिमात नामा बुरि माने ओरैबायदि बुरिखौनि माबाखौ आं होनाखै माने बिथाङा माने मा नोंदि होनदों एनिथिं एमजिया माने लानजाय गोनां लानजाय दं नामा बेना आंथ' नुवाखै दासिम लानजाय दङब्रा ना नोंसोर नुनाय मा बिनि लानजाय गोनांखौ माने जों सिनायो माने बुलुमान नामा माने बियो जोंना एमजे भाइखौ ओइ मालाया नङा लानजाय गोनांखौ जोंसो नुयो आरो नोंना केमेराया मावदों नों मोजां ला माने मा बिथाङा ओरैबायदि गावनि हिनजावखौ नंनायनि देखायबाय थायोना केमेरायावहाय माने आं ओरैबायदि रागा जोङो मिथिबायना रागा जोंनानै आङो माने मा भिडिअ खालामनानै हगारबाय आंना माने भिउवार्सफ्रा ओरैबायदि आंखौ माने हेल्प खालामदों बा आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों माने मेक्सिमाम 100%आवहाय 2%आल' एमजेनि भिउवार्स फैदों आंनियावहाय टटेलि 90 बेसेबां बेयो 98%आनो नैबे आंनि भिउवार्स मिथिबाय आंखौ माने सापर्ट खालामदों मिथिबाय माने बिथांखौ नायनो बाग्रा बुहुत जाबाय माने एमजे मोन बायदि मानसि आरो अभार स्मार्ट देखायो आरो लोगोसे जोंहा गेमस्रि दैमारिमोन दं भिआइपि लाइननि बहुत भिआइपि देखायो मोनसेबो नङा खामानि गैया बेनिखायनो आं डाइरेक्ट होनखादों आंनिफ्राय बेनि सिदा बाथ्रा अभार स्मार्ट देखायग्रा सोरबा नंखायखौ नंगौ होनग्रा बेफोर मानसिनि सायाव नैबे जेब्लायबो मैदोम बसुमतारी आदसा नोंथाङा हाबा खालामना खालामाखै आं दसे खालामथ'वाखै माने आङो खालामगोन माने आङो लासैनो खालामगोन सानदों माने खालामगोन माने आङो मोनसे लासैनो खालामगोन आङो गुवाहाटिनिफ्राय फैब्रबनायनि जाहोना जाहैबाय माने क'क्राझाराव आंनि पार्सनेल एसे आर्जेन्ट खामानि दंमोन फैबाय आं फैनानै खामानि जोब्बाय मा खालामनानै थानो होननानै धिरबिलावनो बार जाहैसै होननानै फैबाय आं फैनानै नै दा बिथाङा लोगो मोननानै लाखिबाय आंखौ भिडिअ सिडिअ लानो बिथाङा माथो बिराद जिम टिम खालामना आरो बडिफ्रा माथो बडिया दङ आंना नै गैया नङा थाइथारना ओरैरा एकदम माबायाबो मा होनो जेम्सआबो हानाय नङा गोनदांलै नोंजोंना जेम्सआथ' मा होननो आरो जेम्समोनखौथ' आरो मा होननो बिथांमोनाथ' माबासो साप्लाइ मा होनो साप्लिमेन्ट जानानै बिसोरो मा खालामो बडिखौहाय गेदेर खालामो पाउडार लायो बिसोरो जिमाव जोंनाथ' नेचारेल अरिजिनाल ना आपेल आंगुर जानानै बानायनायब्रा अरिजिनाल नङा होमबा ब्रेन्डआनो गिजोबखायो मबेहाय बानायो नोंलाय जिम रजिम आंना गुवाहाटियावहाय गुवाहाटियाव आदसा सोरबा लोगो हमनो गोसोबा रजिम जिमावहाय थांनानै लोगो हमनो हागोन टाइमिंआ मा नोंना रजिमावहाय मर्निं 7:30निफ्राय 7:30निफ्राय 9 सिम मथा मथि 9 AM सिम डेलि जायो ना नोंना डेलि प्रेक्टिसा प्रेक्टिसा थिगैनो दं होमबा दे फाग्ला दोनदो